सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनाय दिनै सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे खामार दैसा गामिनि साखाथियावनो थानाय जि फथा ब्रिज बेवहाय हरखाबै फुंबिलिनि 9:30 रिंगासोआव जोंनि हिमालया पाब्लिक स्कुलनि सासे मेडाम आरो बिनिनो सानै उन्दै उन्दै फरायसुलि जायफोर थाखो 2आव फरायोमोन क्रिस्टिना दैमारि आरो भारलिना ब्रह्म आरो मेडाम रिजिना कुजुर बिथांमोनखौ गंसे ट्राकआ इनायै हुख्रेमलाङो। दा बेनि थाखाय जों सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे नैबे ओनसोलनि रायजोफोरा दुखु मोननानै मोनसे थार बिजिरनाय नांगौनि थाखाय जोङो बेवहाय 2 घन्टा धरना हाबाफारि लादों आरो बे 2 घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायनो लुबैदों बिथांमोननि जि जिउमा बे जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो आरो बिथांमोननि जिउमानि जि बेसेन बेनि थाखाय जोङो गांसे मेम'रेन्डाम गेजेरजों डिसिनिसिम मेम'रेन्डाम होगोन। दा आरो बे मेम'रेन्डामाव जोङो बिथांमोननि थार बिजिरनाय एक्सिडेन्ट जानानै थैनाय सुबुंफोरनि थार बिजिरनाय आरो बिथांमोननि जि 3 रुंसारि जालांबाय बिथांमोननि न'खरनो मोनसे कम्पेनसेसन नांगौ रोखोमनि कम्पेनसेसन होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों आरो बेवहायनो जों लिरबावदों नैबे लामाजों 127A नेशनेल हाइवे इन्डो भुटान दा बेवहाय गोबां गोख्रैयै गारि सोलायनाया सोलिबाय थायो भुटाननि गारि इन्डियानि गारि आरो गोबां एक्सिडेन्टआ जाबाय थादों बेनि थाखाय नांगौ बायदि इनिशिएटिभ लानाय जों नुवाखै। दा बेनिखायनो बेयाव स्पिड कन्ट्रल होनांगौ आरो बेनि थाखाय नांगौ रोखोमनि रैखाथिनि थाखाय लामायाव थाबायग्रा लामायाव सुबुंनि रैखाथिनि थाखाय मोजां सिकिउरिटि होनांगौ होननानै जोङो जोंनि मेम'रेन्डामाव लिरनाय दङ। दा बेखिनिखौ जों सरकारसिम दाबि खालामदों आरो जोंनि जि धरना हाबाफारि बियो गणतान्त्रिक भाबै जोङो जोंनि डिमान्डखौ जों बिख'गोन। बे जाथायाथ' दिनैल' नङा सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो दं। बेहाय गासै एखे जायगायावनो गासै 6 सुबुङा जिउ गोमाबाय दाय गैयै सुबुंफोरा। दा बेनिखायनो जोङो बे खामार दैसा ओनसोलनि थागिबि जानानै जोङो सरकारनिसिम आरो नेशनेल हाइवे अथरिटि पुलिस बिफान आरो सरकारनिसिम जों बेखौनो खावलायनो सानोदि जाहाथे एसे गारि सालायनाय समाव माखासे माने रुल्स एन्ड रेगुलेसननि लानानै सालायनांगौ आरो जिथुखि स्पिडआव ड्राइभारफोरा सालायबोयो बेखौ कन्ट्रल खालामनांगौ। खारन बिथांमोननि आननेसेसारि स्पिड सालायनायनि जाहोनावनो गोबां दाय गैयै सुबुं फरायसानिफ्राय लानानै आबादारिनिफ्राय लानानै फालांगिरि खालामग्रा गोबां सुबुङा बे एखे जायगायावनो जिउ गोमानांबाय। दा बेनिखायनो दिनैनि बे जाथायनि सायावबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो दुखु मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे आं नैबेखौनो खावलायनो लुगैयो दि आरो दाबि खालामनो लुगैयो जे जायफोर बे दुखुथिया सुबुंफोरा दिनै बे एक्सिडेन्टजों जिउ गोमानांबाय बिथां क्रिस्टिना दैमारि बारलि ब्रह्म लोगोसे रिजिना कुजुर बिथांमोननिसिम सरकारा नांगौसे बायदियै कम्पेनसेसन होनांगौ जाहाथे बिथांनि न'खरा आलो गोजोनै जिउ खुंलांनो हायो। आं बेखौनो सरकारनिसिम दाबि खालामबाय आरो थैनाय सुबुंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि बे सिबिनायखौ आङो जासिबाय। गोजोन्थों। दिनै नैथि मंगलबार आरो थिग दिनैनि समावनो बे सानै खुदिसाया क्लास 2आव फरायनाय हिमालयान पाब्लिक स्कुलाव बिसोरो दिनैनि बे फुं समाव टिउसन लादोंमोन। टिउसन लाखांनायनि उनाव बा टिउसना जोबखांनायनि उनाव बिथांमोना गावसिनि टिउसन फोरोंगिरि बिथां रेजिना कुजुरजों गंसे स्कुटियाव गाखोबोफादोंमोन आरो गाखोबोफानानै इतिमध्य बे सासे खुदियानि बिमाया जुदिके दिनैनि बे नैथि मंगलबाराव बेस्थ' थानायलाय फोरोंगिरिया गावनि अननाय आखुनि गेजेरजों बे खुदियाखौ गावनि न'सिम लाना थांफादोंमोन आरो बे लाना थांफानायावनो नैबे फथा दलङाव भुटाननिफ्राय फैनाय गंसे सिमेन्ट गारिजों
सौग्राव जायो आरो जोंनि मिथिनायाव बा खाथिनि सुबुंफोरा नुनायाव बे गारि ड्राइभारफोरा गावसोरजों गावसोर अभारटेक खालामलायनाय बादायबोलायबाय थादोंमोन होननाय नुदों आरो बे बादायलायनायावनो हरखाबै दानस्लाबनो हायैयाव बा स्टियारिंखौ लास्लाबनो हायैयाव बे सानै साथाम खुदियाफोरखौ बे गारिया हुख्रेमलाङो आरो जोबोद दुखुनांथाव इनाय बानायै बे साथामबो मानसिफ्रा जायगायावनो थैयो जिउ गोमायो। गोजोन्थों। जे दिनै गोथार बाथौ साननि समाव जों बाहाय बाथौ फोरबोआव फैनो ओंखारदोंमोन नाथाय ओरैबायदि दुखुनि खौरां जाहैबाय जे आंनि निजेनि गामिनिनो बे खामार दैसा दावधारानि बे सानै उन्दै खुदिया 6 बोसोरनि 6 बोसोरनि जा खुदिया बिसोरो हरखाब माने गारिया भुटाननिफ्राय सिमेन्ट लाना फैनाय बे ट्राकआ गावसोरजों गावसोरो माने अभारटेक खालामनो कम्पिटिसन खालामनायनि जाहोनावनो दिनै बे निर्दोषि गोरलै खुदियाजों लोगोसे बेखौ फोरोंनाय मास्टारनि बिसोरनि जिउआ हरखाब गोमाबाय। बेनि थाखाय दिनै ओनसोलनि रायजोआ खुद्रिदों जे सरकारखौ आह्वान जनायजों जे बिथांमोनखौ जिखिनि गारि स्पिडआव सलायो बेखौ कन्ट्रल खालामनांगौ लोगोसे जे बै जे गोमाजानाय न'खरा जाहाथे क्षतिपुरन मोननो हायो बेनि थाखाय सरकारनि खाथियाव दिनै रायजो राजाया दाबिदों आरो बेखौ खोनासंनो थाखाय जों आह्वान खालामगोन सरकारखौ आरो लोगोसे जे जिखिनि ट्राक चालकफ्रा बे लामाजों भुटान जिथु नांलाम भुटान लामायाव जायफोर ट्राक चालकफोर सालायो बिथांमोना मोनसे कन्ट्रल स्पिडआव सालायनांगौ जे गावजों गाव फार्स्ट सिगां मोनहैनो गावजों गाव लामा दानलायनायावनो दिनै बे जाथाया जादों। जे टिउसन फोरोंनानै फोरोंगुरुआ गथ' सानैखौ लाना फैदों गावनि साइडआवनो जों नायबाय स्पटखौबो आरो बे गावनि साइडजों फैबाय थादों आरो फैबाय थानाय बे साइडखौ अभारटेक खालामनो दाननायाव बेबो ब्रिजआव फथा ब्रिजनि सायाव गतिके बियो जोबोद दुखुनि बाथ्रा बियो माने दायनिगिरि जादों आसलते जाय ड्राइभारा बेखौ बिदि खालामबाय बे दायनिगिरि गतिके दायनिगिरि ड्राइभारखौ हमनानै बिजिरनांगौ आरो लोगोसे बे गोमाजानाय न'खरफोरनो सरकारा जाहाथे अनसुंथाइ होनो हायो बा हेफाजाब होनो हायो बेनि थाखाय जों बिजिरनाय नागिरदों।